IIT MADRASआव B.Tech खालामबाय थानाय तामुलपुर जिल्ला उत्तर गलबेरा राङाफालि गामिनि दानसोरां नार्जारिनो 3 लाख रांनि अनसुंथाइ होदों। हाग्रामा महिलारि दैदेननाय BTC खुंथाय फारसेनिफ्राय गोजौ सोलोंथाइ लानाय फरायसाफोरखौ थुलुंगाखांहोनाय थांखिजों फरायसा आरो फरायसुलिफोरनो रांनि अनसुंथाइ होबाय थानायखौ नुनो मोन्दों। थिग बेबादिनो दिनैबो तामुलपुर जिल्ला उत्तर गलबेरा राङाफालि गामिनि नगेन नार्जारि आरो दीपाली नार्जारिनि फिसाज्ला दानसोरां नार्जारिया IIT माद्रासाव B.Tech खालामबाय थानाय फरायसानि नखरनो हाग्रामा महिलारि दैदेननाय खुंथाय सोरखारनि मोनसे थान्दै हानजाया 3 लाख रांनि अनसुंथाइ गथायनानै होयो। लाइमोन गांखं BPF हानजानि आफादगिरि रिन्जय बर', लोगो आफादगिरि कास्टम बसुमतारी, प्रहलाद ब्रह्मजों लोगोसेनो मिरु BPF हानजानि नेहाथारि राजु फरालनि नुजाथिनायाव बिथांनि नखरनि बिमा बिफानो 3 लाख रांनि अनसुंथाइखौ गथायनानै होयो। तामुलपुर जिल्ला उत्तर गलबेरा राङाफालि गामिनि दानसोरां नार्जारिया आथिखालाव IIT माद्रासाव B.Tech खालामगासिनो दं। बिथांनि गोजौ सोलोंथाइ लानाया जाहाथे रांखावरिनि आंखालजों थाद'आ बेखौ नोजोर होनानै लाइमोन गांखं BPF हानजानि मोनसे थान्दैआ दिनै 3 लाख रां अनसुंथाइ गथायो। बे रांनि आंखालनि समाव फिसाज्लानि फरायनायनि थाखाय 3 लाख रां अनसुंथाइ होनायखौ गोजोननायजों बिमा दीपाली नार्जारिया BTCनि गाहाय मावफुंगिरि हाग्रामा महिलारिनिसिम साबायखर बावो। बेजों लोगोसेनो मिरु लाइमोन गांखं BPFनि आफादगिरि रिन्जय बर'आ बुंथियोदि हाग्रामा महिलारिया सोलोंथाइ बिथिङाव जोबोद गोसो गुदुं। बेनिखायनो गोजौ सोलोंथाइ लानाय फरायसाफोरनो रांनि अनसुंथाइखौ होगासिनो दं। फैबाय थानाय समावबो दुखुथिया नखरनि फरायसाफोरनो सोरखारनिफ्राय बेफोरबादि अनसुंथाइखौ होलांबाय थागोन होननानै बुंथियो। सरकारनि बिथोन बायदियै सानफ्रोमबो जोंनि जायफोर स्टुडेन्टफोर दङ IIT, NIT आरो MBBS आरो गुबुन गुबुन टेक्निकेल इडुकेसनाव गोजौ थाखोनि सोलोंथाइ लाबाय थानाय फरायसाफोरनो जोङो रांखान्थि अनसुंथाइ दायो रानगासिनो दङ। खार'ना जाहैबाय हाग्रामा महिलारि सारा सोलोंथाइ बिथिङाव आथिखालाव जोबोद गोसो होनानै खामानि मावगासिनो दं। रांनि आंखालनि थाखाय जोंनि लेखा गोरों गथ' गथायनि फरायनाया जाहाथे आद्रि जाया, बयबो जाहाथे माने जिबनाव साक्सेस जानो हायो। जोंनि BTC ओनसोलनिफ्राय फैगौ 5 बोसोरनि गेजेराव हाजार हाजार डक्टर, इन्जिनियार बा माने गोजौ थाखोनि सोलोंथाइ लानाय बेबायदि गोबां मेरिटरियास स्टुडेन्टफ्रा जाहाथे साक्सेस जायो, बिथांमोननि केरियार दानायाव जाहाथे जेबो हेंथा जाया, बेनि थाखाय हाग्रामा महिलारि सारा आथिखालाव सारा BTC आवनो रांखान्थिनि जि अनसुंथाइ बेखौ दायो होगासिनो दं। दिनै आङो नैबे तामुलपुर जिल्लानि सिङाव थानाय गलबेरा गामियाव फैदों आरो बाहाय दानसोरां नार्जारि मुंनि सासे स्टुडेन्ट, गरिब नखरनि स्टुडेन्ट, बिथाङा दायो माद्रासनि IIT आव माने B.Tech जोंना माने सुपार 100 होनायनि खोथा गैया, 101 जोन माने जोङो जायफोर एसपायरेन्ट्सफोर स्टुडेन्टफोर बिथांमोनखौ लानानै कचिं होनायनि खोथा दायो सावरायनाय सोलिगासिनो दङ आरोखि। सोरनि मुङै लाखिगोन? मुङाथ' माने बेखौ जेबो फाइनाल खालामाखै, दासिम मुंनि खोथाखौ रायलायथ'वाखै। खिन्थु माने सुपार 50 होननाय जों बिदि खालामनाय नङा। जोंना जाबाय 101। जोङो 101 जोन माने सारा BTCनिफ्राय माने इन्टारभिउनि गेजेरजों स्क्रिनिं टेस्ट लानानै बेखौ सेलेक्ट खालामगोन आरो 101 जोन जोंनि एसपायरेन्ट्सफोरखौ माने कचिं होनाय जागोन आरोखि। खुलुमबाय। गिबियावनो हाग्रामा सारनिसिम आंनि खुलुमनायखौ जासिहरग्रोबाय। आंनि डिस्ट्रिक्टआ तामुलपुर, आंनि गामिया उत्तर गलबेरा राङाफालि आरो आंनि गथ'आ चेन्नाइ IIT माद्रासाव फरायगासिनो दङ। बेवहाय जोबोद रांनि आंखाल जानानै फैदों जोंहा। फरायनै दिनै 4 बोसोराव हाबबाय, 3 बोसोर थांबाय। बेवहाय जोबोद रांनि असुबिदा जानायखाय आंनि गथ'आ सारनिसिम लाइजाम दैथायहरदोंमोन। बे लाइजामखौ जोंनि BTCनि मानाव गोदोर चिफ हाग्रामा सारा मोननानै आंनि लाइजामखौ नायनानै आंनि न'सिम हाग्रामा सारा गावनि टिमखौ आंनि न'सिम दैथायहरदो। बेवहाय आंनि न'खरनिफ्राय हाग्रामा सारनिसिम रोजा रोजा साबायखर बावहरनाय थाबाय। जाहाथे इयुनाव जोंफोरबायदि निखावरि हालादनि मानसिखौ सारा इयुनावबो फरायनायाव बेफोरबायदिनो अनसुंथाइ बावहरबाय थागोन होननानै आं आसा खालामबाय आरो आं हाग्रामा सारखौ इयुनसिम रोजा रोजा साबायखर बावहरबाय थागोन। बिदिनो गोजोन्थों। हाइ स्कुला माबा पाइनाराव, बरमा पाइनाराव फरायदोंमोन बर' बिजोंजोंनो। बेखिनियानो।